सासे आबादारिया अमा फार्म खालामनानै गावखौनो गसंथानो हानायजों लोगोसे जाफुंसार जानो हादों। बिथाङानो जाबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय पलासि ब्रह्मपुर गामिनि रुपनेश्वर खाख्लारि। बिथाङा अमा फिसिनायखौ फालांगि महरै लाना 2019 इं मायथाइयाव गंसे फार्म गायसनजेनदोंमोन। अमा फिसा फाननायनि थांखिजों गायसननाय फार्माव दायो 16टा अमा बिमा आरो खासि अमाफोर दं होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोसे अमा फिसाफोरखौ बैसो लानानै मासेयाव 5,000 निफ्राय 7,000 बेसेनहालागै फाननानै बोसोराव 12 लाख रांसिम खामायनो हादों होननानैबो बुंथियो। फैबाय थानाय समाव बिथाङा अमा फिसिनाय फार्मखौ गुवार महराव खालामलांनो थांखि लानायखौबो फोरमायो। मसलपुरनिफ्राय दिबाजराम गयारिनि खौरां। गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम खुलुमग्रोनाय थाबाय। आंनि थङा जाहैबाय बुग्लामारि डिस्ट्रिक्ट बाक्सा बिटिआर आसाम। आं दासान्दि थायो पलासि ब्रह्मपुर पाखामारा बाजारजों सोनारनानै। नोंथाङा बे अमा फार्मखौ माब्लानिफ्राय जागायामोन? आं अमा फार्मखौ 2019 निफ्राय गायसनजेननाय जादोंमोन। नोंथाङा गिबि खेब नोंथांनि फार्माव बेसेबांसो अमा फिसाफोरखौ सोनानै फार्मखौ जागायामोन? फार्माव अमा सोनाय बुङोब्लाथ' आंना बेबायदि गैया। माने गिबि गिबियावनो आङो न'आव थानाय अमा बेखौसो माने माथाम दंमोन जोंहा। बेखौ आं गिबि गिबियावनो जोथोन लाग्रोनाय जादों। आरो 2 नाम्बाराव जाहैबाय जोंहा मोनसे एपिअ होननाय दंमोन, फार्मार प्रडिउसार अर्गेनाइजेसन। बे जोंनि एपिअआ गिबि गिबियावनो आंनो 10टा अमा हरदोंमोन। आरो थामथियाव जाहैबाय जा आंनि बिसि, बिथाङाबो HDFC निफ्राय लन लानानै एसे रां मोन्दोंमोन, बिथाङा 2 होदेरदोंमोन आरो। नोंथाङा बे अमा फार्मखौ खालामनो थाखाय बहाबाफोर ट्रेनिं लानाय जादोंमोन नामा? ट्रेनिंखौ मोन्दोंमोन आङो, RCTनि ट्रेनिं मोन्दोंमोन। स्टेट बेंक SBIआ होनायमोन बे ट्रेनिङा। आं बेखौ मोनग्रोदो 10 साननि थाखाय गिबि गिबि। नोंथाङा बे फार्मखौ हारसिङैनो सालायो नामा? आं दासान्दि हारसिंनो सालायो। इनिफ्राय न'आव थानाय आइ दं आरो जा मेसेजआबो सालायो। बिदिनो सोलिगासिनो दंथ'यो। आरो सम सम हास्लाबग'वा बायदि मोनोब्ला गामिनि खुदियाफोर दं, बिथांमोनाबो हेल्प खालामफैयो आंखौ। नोंथांनि फार्माव दायो बेसेबांसो अमाफोर दङ? दासान्दि आंनि फार्माव टटेल ओरैनो गोदोर हिसाबै 16टासो दोङो। इनिफ्राय बिमा दोङो 14टासो आरो बर दोङो आरो खासि दं। नोंथाङा स्पेसियेलि बे फार्मखौ ब्रिडिं पारपस ना बेदरनि थाखाय बानायनाय जादों? आं दासान्दि ब्रिडिंनियानो बानायदों, बानायनाया ब्रिडिंखौनो बानायगासिनो दं। अब्लाबो बेदरनि थाखायबो माने बानायनो गोनां जायो। माब्लाबा समाव माने फिसा फाननायनि थाखाय सुबिदा जाया, बेनि थाखायनो माने बेदरनि थाखायबो जायगाखौ लाखिखानाय जायो आरो। नोंथांनि अमा फिसाफोरखौ बायनानै लांनांगौब्ला नोंथांजों बबे मबाइल नाम्बारफ्राव कन्टेक्ट खालामनांगोन खोन्थानो हागोन नामा? आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय 953-111-5244। नोंथाङा बे फार्मखौ खालामनानै न'खरखौ सालायनो हादोंना हायाखै? दासान्दिथ' मोजां मोनदों आङो। फार्मखौ गायसननानै मोजाङानो मोनदों। फार्म खालामनानै न'खरखौ सालायनायावथ' जथेस्थ' सुबिदा मोनदों आरो आं गथ' गथाय फरायहोनोबो बेजोंनो सोलिगासिनो दं आरो। मासे अमा बिमाया बोसोरसेयाव खेबबेसे फिसा होयो फोरमायनो हागोन नामा? ओरैनोथ' बोसोर होनोबा गिबि स्टार्टिंनिफ्राय 12 मासाव खनसे फिसा जायो। आरो जुदि 2 बोसोर ग्रोब हमोबा 24 दानाव खेबथाम फिसा होयो। फाथाल मोनथाम। नोंथाङा अमा फिसाफोरखौ मासेयाव बेसेबांसो रां लानानै फाननाय जायो फोरमायगोन नामा? ओरैनो 40 सान जानायखौ, जोनोमनिफ्राय 40 सान जानायखौ 5,000 लायो। आरो जों 40-50 सान जानायफोरखौ 6,000 आरो 20 केजिनि सायाव थांबा 7,000-8,000 सिम थाङो। नोंथाङा बोसोरसेयाव बे अमाजों बेसेबांसो खामायनो हायो फोरमायगोन नामा? दासान्दि ओरैनो अमायावथ' 11-12 लाखसोआ ओरैनो टार्नअभार जाबाय थादों। बिनि गेजेराव ओरैनो बबेबा 50%-60%सो थालाङो आरो। बोसोरसेयाव बेखिनि अमा फिसिनायाव बेसेबांसो खरस जायो खिन्थानो हागोन नामा? ओरैनो बोसोर हिसाबैथ' दा आंना फार्मा एसे ओरैनो माबा जाबाय नालाय, बुरजा जाबाय नालाय, गतिके 10-12 लाखसोआ खरसा जायो आरो बोसोर हिसाबै। फैबाय थानाय समाव नोंथाङा नोंथांनि फार्मखौ बेनिख्रुइ गिदिरसिन खालामनायनि थांखि दं नामा? बेखौथ' सानदों आं, जेसेबां हायो नाजानि आरो गिदिरखौथ' खालामथारनांगोन। मानो होनोबा
जों दिनै गुबुननिफ्राय अमा जोंनि जायगायाव हाबफैगासिनो दङ जों बेखौ नुगासिनो दं अलरेडि आरो जों बेफोरबायदिखौ जुदि फार्मखौ बयबो फिसा फिसा मावनानै थायोबा गुबुननिफ्राय फैनाय बेराम आजारफोराबो जोंनाव बांनो हागौ ओंखायनो जोंनो निजिनो फिसिनानै फार्मखौ फेदेरनानै जोङो बाहेरानिफ्राय फैनाय जितु अमा बेमार बेफोरखौ जोङो होबथानायनि राहाखौ गाव गावनो खालामलायनांगोनखौ सानो आरो दिनैनि समाव गोबां लाइमोनफ्रानो बेकारनि मोनसे जेंनाजों मोगा मोगि जाबाय थानायखौ नुनो मोनदों नोंथाङा बै बेकार जेंनायाव गोग्लैनाय लाइमोनफोरखौ मा खावलायनो सानो ओरैनोथ' बेकार होननाय गैया आं सानो बेकार होननाय सोदोबफोरखौ जोङो खोमानो नाजानांसिगौ मानो होनोबा दिनैनि मुगाया बेकारनि मुगा नंला नोंथाङा जुदि एसे जुदि ब्रेनखौ खाथायोबानो नोंथाङा सब खामानिखौनो मावनो हायो मानो होनोबा बुहुमाव जत' गोदो गोदो खामानि मावदों उन्दै उनला खामानि मावदों बेयो गासिबो ब्रेननि सायावनो जाजोबनाय ओंखायनो आं सानो बेकार होननाय सोदोबखौ ब्रेनानो फोजोबनो हागौ आरो गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन